खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 28 डिसेम्बर 2021 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर उसुखुथु आरो गिलुं गिलुं मोनगोन। सोरनिबा सायाव गोबां रागा जोंफ्लांनो हागौ। गोसोखौ हमथानाया गाहाम। माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनोबो हागौ। गोसोआव गुलुं गुजुं साननाय फैगोन। गुबुननि गोसोआव दुखु होफ्लांनो हागौ। सोरजोंबा नांलाय खमलाय एबा एना एनिबो जानो हागौ। गोसोनि साननायफ्रा टेबर नांगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गुबुना खहा खालामनो नाजागोन। सांग्रां जानाया गाहाम। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनोबो हागोन। नाथाय अब्लाबो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। गुबुनजों बाङाय बुंनायानो गाहाम। सोरबा लोगोआ गाज्रि नोजोर होखोमागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोजोननि आंखाल जानो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन। गावखौनो लोगो गैजायै बायदि हारसिं हारसिं मोनगोन। गोसोनि जिंगाया बांगोन। गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियावबो मोजां नङा होनजायो। सोरबा लोगोआ थगायनो नाजागोन। सांग्रां जानाया गाहाम। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनोबो हागौ। देहाया दिनै मोजाङै थागोन। सोरबा लोगोनि हेफाजाबखौ मोननो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन। खुसिनि आंखाल जागोन। जेबो गोदान खामानियाव आखाइ होथ'यैआनो गाहाम। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। गोबां खामानि मावनो गोसो दुंखांगोन आरो मावफुंनोबो हागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां। आयआ बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। समाजावबो मान मोनगोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। सिगांनि जेंनाफोरखौ सुस्रांनो हागोन। गोसोआ दिनै जोबोर गोग्गा जागोन। लाइमोनफ्रा मोजां खौरां मोनगोन। गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिकबो मोनगोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। देहाया मोजाङैनो थागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। गोबां बिथिङाव मोजां खाबु फैनो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। गोसोआव दिनै जोबोर रमान्टिक जागोन। गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। समाजाव मान मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट।
दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबु फैनो हागौ देहाया दिनै मोजाङै थागोन गोबां जेंनाखौ सुस्रांनोबो हागोन माबा मोनसे मोजां खौरां फैनो हागौ जेरावबो सांग्रां जानो रोंगोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन समाजाव लोगो लेवा बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोब्राब खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन गुबुननिफ्राय मोजां खौरां मोननो हागौ गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन सोरबा रोंगौसानिफ्राय मोजां बोसोन मोननो हागौ गोसोनि साननायफोरा जाफुंगोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां बयजोंबो गोरोबनो रोंगोन हरखाबै सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ सिगांनि बबेबा जेंनाखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन आयाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया मोजाङै थागोन गोबां सुबुंजों लोगो मोनज्लायनो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुनखौ मान होनो रोंगोन आरो गुबुननिफ्राय मान मोनफिननोबो हागोन बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन गोसोआव दिनै गोदान साननाय फैगोन जेरावबो जाफुंसार जानो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन देहायाबो मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन आरजिनाय धोनखौ दोनथुमनोबो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन लाइमोनफोरा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि बोलोआ बांगोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया मोजाङैनो थागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोआव गोजोननाय फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन मोननो गोनां धोनखौबो मोननो हागोन गोबां धोन आरजिनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव बयजोंबो अनसायजागोन आरो मान मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबु फैनो हागौ गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव मोजां साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन समाजावबो मान मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनिफ्राय मोजां हेफाजाब मोननो हागोन सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननो हागोन जेरावबो देरहासार जागोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो लाइमोनफोरा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन
मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन आयआ बांगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिमा बिफानि बोर मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन समाजाव मान मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ दिनै जोबोर उसाव बादाव मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन समाजाव मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनो हागौ रांखावरियाव मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा लोरबां मोनगोन जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिमा बिफानि बोर मोनगोन गुबुननि हेफाजाब मोनगोन लाइमोनफ्रा गोसोखौ दिनै जोबोर आला खाला मोनगोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन नाथाय अब्लाबो पजिटिभ एनार्जिनि गोहोमआ गोग्लैगोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां माबा मोनसे मोजां खौरां फैनो हागौ गोबां मोजां खाबु मोननो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव गोबां बिथिंनि रोंगौथि फैगोन मोनफ्रोमबो बिथिङाव सांग्रां जानो रोंगोन गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन आरो गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन गुबुननि हेफाजाब मोननो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन आरजिनाय धोनखौबो दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।